आं दायो दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बर' बाजार दख'रायाव दङ। दा दिनै बर' बाजार दख'रा एबसुआ गोलोम बोथोरनि कचिं क्लास बा फोरोंथाइ मावबादाया दिनै बिदायमोन। बिदायजों लोगोसे बिथांमोना देग्लायनि जा मेट्रिकआव फार्स्ट डिभिजननि गोजौ आरो OHSनि जा फाइनाल एग्जामाव रिजाल्टआव जाय बिथांमोना सेथि थाखोनि उथ्रिसार जादों बा सेथि थाखोनि गोजौआव बिथांमोनखौ दिनै बरायनाय हाबाफारि लादों। दा बिथांमोना माबायदि बरायदों बा बोसोरै माबायदि बरायबाय थायो बिथांमोना मा फोरमायो आङो दख'रा एबसुनि आफादगिरिनिसिम थांनो सानबाय। दा दख'रा एबसुनि आफादगिरिया दिनै मा फोरमायगोन, दिनै बरायनायनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? थांनाय 2022 मायथाइयाव जि मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनाय फरायसाफोर लोगोसे हायार सेकेन्डारि आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनाय फरायसाफोर, जोंहा आवगायनिफ्रायनो मोनसे स्टेन्डिं रेजुलेसन दंखायो। जायफोरा सेथि थाखोआव उथ्रियो बिथांमोननि गेजेरनिफ्रायनो माने दख'रानि गेजेराव जायफोरा बांसिन टप 5 मासियाव माने आवग्रिनो हायो बिथांमोनखौ बरायनाय हाबाफारि दिनै नैबे बर' बाजार दख'रानि बेन्दोङावनो थानाय जे बर' बाजार गोजौ फरायसालि बेयाव मोजाङै मोजां जानानै थांबाय। दा बे हाबाफारियावनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां नेहाथारि आनन्द दैमारि सार बिथांखौ गाहाय आलासि महरै मोननो हादोंमोन। दा बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों जोबोद फरायसाफोरखौ मेहेरगोनां बिबुंथिनि गेजेरजों बोसोन होलांबाय। बे हाबाफारिखौ बर' बाजार गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगुरु कात्रेम बर' सार बिथाङा बेखेवनानै होलांबाय। आरो जोंहा थांनाय 3 जुलाइ अक्ट'निफ्राय जोंहा मोनसे गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाइ बादा नैबे बर' बाजार गोजौ फरायसालियावनो थाखो 9 आरो 10 नि फरायसाफोरखौ लानानै खालामनाय जादोंमोन। बेबो दिनै फैयै फैयै जोबथा हाबाफारियाव सफैबाय। दिनै बिनिबो क्लजिं सेरेमनिमोन। दा जोङो बे मोननै हाबाफारिखौ लाफानानै जोंहा नैबे बर' बाजार गोजौ फरायसालियाव मेहेरगोनां मोनसे हाबाफारि दिनै जानानै थांबाय। बर' बाजार दख'रानि बेन्दोङाव साबेसे फार्स्ट डिभिजन मेट्रिकआव आरो हायार सेकेन्डारियाव थांदोंमोन? मेट्रिकआव जोंनि बर' बाजार दख'रायाव 17, बिनिनो 80.8 बियो सबसे हाइस्ट मार्क। आरो हायार सेकेन्डारियाव 6 फरायसाफोरा नैबे बर' बाजार गोजौ फरायसालिनिफ्रायनो बर' मिडियामाव फरायना थांनानै हायार सेकेन्डारियाव माने सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों। जोंहा जोबोद गोजोननाय मोनदों बेनि सायाव, जिहेथु बर' फरायसाफोराबो लासै लासैनो माने हायार सेकेन्डारियाव मेट्रिकआव माने फार्स्ट डिभिजन जानाय जि हार बियो लासैनो बांनायनिफ्राय बांबोगासिनो दङ। फरायसाफोरखौ माबायदि फरायनांगौ होननानै नोंथाङा सानो साग्रिद खालामनायाव? फरायसाफोरखौ बेखौनो खावलायगोन जाहाथे फरायनायानो फरायसाफोरनि बिबान। जिहेथु गासैबो बिबाना गावनियावनो सोनारो। फरायनायानो होन जि खामानि दामानियानो होन गावनि सायावनो सोनारो। फरायनायखौबो गावनो मावनांगोन। बे हिसाबै जों दख'रा आफादनिफ्राय बेखौनो खावलायगोन जाहाथे जायफोरा दा थाखो 9 आरो 10 आव फरायबाय थादों बिथांमोना जाहाथे मोजाङै मोजां फरायनायनि गेजेरजों गाव गावखौ साफा सोद्रोम सुबुं आरो सम्पद बानायनानै लानो हायो, बेखौ जों दख'रा आफादनिफ्राय हास्थायगोन आरो। दा बिथाङा दख'रा एबसुनि आफादगिरि बिथाङा माखासे बाथ्रा फोरमायबाय। दा आरो आङो बर' बाजार गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिनिसिम आङो माखासे बाथ्रा सोंनो सानबावगोन। बिथाङा मा फोरमायो दिनै बरायनायजों लोब्बा लानानै? दिनै बर' बाजार दख'रा एबसुआ जा बरायनाय हाबाफारि लाबाय मेट्रिकआव सेथि थाखोनि गोजौ आरो OHSआव जा रिजाल्ट मोननाय, दा सारा बिनि सायाव मा फोरमायगोन? गिबियावनो आङो बरायग्रोबाय नोंथांनि बे चेनेलखौ। दा दिनैनि बरायनाय हाबाफारियाथ' दख'रा फरायसा आफादजों खुंजाबाय आरो बे हाबाफारिया जोबोर मोजां जादों गाजा गोमजायैनो। आरो बेवहाय जोङो गासिबो जिल्लानि दैदेनगिरि गोबांखौनो जों मोननो हादों। आरो बिथांमोना बे बरायनाय हाबाफारियाव फैनानै जोंनि फरायसालिनि जिखिनि फरायसा बे फरायसाफोरनो गोनां माखासे बाथ्राफोरखौ बुंनानै गालांनायाव आङो इयुननि थाखाय मोजां जागोन आं बेखौ मिजिंथिदों।
आरो आसा खालामदोङो इयुनाव बिथांमोननि जि बरायनाय हाबाफारि बे बरायनाय हाबाफारिनि थुलुंगानाय लानानै इयुननि जि क्लास 9 आरो 10 बे फरायसाफोरा गोबां इनकारेजमेन्ट मोनगोन थुलुंगाखांनाय मोनगोन आं बेखौ मिजिंथिदोङो आरो बेबायदिनो इयुनाव जोंनि फरायसालियाव गोबां बोसोरनि जिबायदि रिजाल्ट जानांगौमोन बेबायदि रिजाल्टखौ जों खालामनो हायाखैबाबो जों इयुनाव बेनिख्रुइ साबसिन आं खालामबावनो हागोन आं बेखौ मिजिंथिदोङो फरायसाफोरनिफ्राय जिबायदि जोथोन जोंनि दख'रा आबसुआ लादोङो आं बेखौ गोजोननाय मोनदोङो आरो फरायसालिनिफ्रायबो जोङो थोजासे जोङो जोथोनखौ लागासिनो दङ आं बेखौ दिनैनि बे समाव आं बेखौ बुंगोन आरो दा गोजौ फरायसालिखौ 12 थाखोसिम खालामगोन होननानै बुंदोंमोन दा माब्ला जागोन बेयो सारा मिथियो नामा? दा बे गभर्नमेन्टनि पलिसि गंफ्रामबो गोजौ फरायसालि एबा 9 आरो 10 जायफोरनोखि फरायसालि दङ बेखौ सरकारा बुंनाय लेखा माखासे क्राइटेरिया दङ बे क्राइटेरियाफोरनि बेन्दोङाव जुदि जोङो गोलैयोबा बेबायदि फरायसालिफ्रा हायार सेकेन्डारि जागोन होननानै बुंदोङो दा जोंनि बर' बाजार गोजौ फरायसालिया बे क्राइटेरियानि गेजेराव गोग्लैयो मानो होनबा जोंनि फरायसालिनि फ्राय गोजान जानगाराव हायार सेकेन्डारिफोर माखासे दङ जेरैहाय रौतायाव दन्दसौरिया हायार सेकेन्डारि दङ बे जोंनिफ्राय 16 किल'मिटार गोजान आरो बिथिंजाय बेसिमारि दङ हायार सेकेन्डारि बेबो दरं जिल्लानिसो आरो बिथिंजाय कौपाटी दङ बेबो दरं जिल्लायाव गोलैयो नाथाय जोंनि उदालगुरि जिल्लायाव गोग्लैनाय हायार सेकेन्डारि गंनै दङ मोनसे नलबारि मोनसे दन्दसौरिया बेयो जोंनि फरायसालिनिफ्राय गोबां गोजानाव दङ दा क्राइटेरिया मथे 5 किल'मिटार डिसटेन्सआव गंसेबो जुदि हायार सेकेन्डारि थायाब्ला बै 9-10 जानानै थानाय जिथु हाइ स्कुल बेफोर हायार सेकेन्डारि जागोन आं बेखौ मिथिगौ गभर्नमेन्टनि मोनसे क्राइटेरिया बेखौ नायनोब्ला जोंनि बर' बाजार गोजौ फरायसालिया हायार सेकेन्डारियाव गोग्लैथारनांगौ आरो जानांगौ आं बेखौ आंनि फारसेनिफ्राय आं बेखौ मिथिगौ आरो आं दाबिबो खालामगोन। नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावनि सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन अब्ला मानोथो गोबाव खालामखो अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738